गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरबाय आंनि मुङा डक्टर पिनोस आं दा सान्दि आईआईटी गुवाहाटीयावहाय एसिस्टेन्ट प्रफेसरै खामानि मावगासिनो दङ आरो बेनि अनगायैबो आं आवगाय आईआईटी कानपुर आरो आईआईटी माद्रासावहाय मावनानै फैबाय आं दा बाय एज ए चिफ गेस्ट हिसाबै फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनबा चिरां पाब्लिक स्कुला फार्स्ट एनुवेल डे सेलेब्रेशन खालामदों आरो बे फार्स्ट डेआवनो चिफ गेस्ट हिसाबै फैनानै आङो माने बिसोरजों इन्टारेक्शन खालामनानै बिसोरजों रायलायनानै बिराद उत्साह मोन्दों बा गोजोननाय मोन्दों आरो आं सानो स्कुला बेबायदियैनो लासै लासैनो दावबायलाङो आरो चिरां पाब्लिक स्कुला मोनसे वेल नन पाब्लिक स्कुल जायो बे लकेलिटियाव बेसिकेलि दा फरायनाय समावहाय गथ'फोरखौ माबायदि बिमा बिफा केयार खालामनांगौ होननानै नोंथाङा सानो दा जों बेलेग हारिजों जुदि कम्पेयार खालामना नायोबा जोंनि बर' हारिया बिराद गाहायाव दङ दा जोंनि नर्थ इस्टनि लार्जेस्ट ट्राइबेल हिसाबै जोङो जोंनि फरायनायाव जोङो फकास खालामनांगोन मानो होनबा क्वालिटि एजुकेशन थायोबासो जोंनि हारिया दावगानो हागोन बयबो बुङो जे जोंनि गेरेमसा हारि दानायावहाय जोंनो क्वालिटि एजुकेशनानो टप प्रायोरिटी जों क्वालिटि एजुकेशनखौ जों जुदि लांफानो हायाब्ला जोंनि हारिया डेभेलप जानाया गोब्राब जागोन आं बेनिखायनो जोंनि पेरेन्ट्सफोरखौ आं खावलायो जाहाथे जोंनि चिल्ड्रेन्सफोरनि एजुकेशनावहाय फकास खालामो बिसोरनो मा नांगौ जेरै इनभाइरनमेन्ट होनांगौ फरायनायनि जेरै गाइडेन्स होनांगौ फरायनायनि जुदि पेरेन्ट्सफ्रा जुदि प्रपार नलेज गैयाब्ला सोरनिबा मोजां फरायनाय गथ'फोरनाव थांनानै सोंनानै लानांगौ माबायदि फरायबा माबायदि जायो आरो माबायाव फरायबा माबायदि दावगालांनो हायो दा जोंनि गेजेरावहाय बांसिन पेरेन्ट्सफ्रानो बेबायदि प्रि इनफरमेशन गैया बिसोरनाव बा नलेज गैया बेनिखायनो आं सानो आसा खालामो पेरेन्ट्सफोरखौ रिक्वेस्ट खालामो जाहाथे जोंनि बर'फोर जायफ्रा फरायफुनाय दावगाफुनाय गथ'फ्रा मोजाङै मोजां राइट गाइडेन्स मोनो बेखौ आं खावलायो बेसिकेलि दा मेट्रिक एग्जाम आरो एचएस एग्जामा जानो बारा गोबाव सम गैलिया स्टुडेन्टफोरखौ माबायदि फरायनानै माबायदि पास जानो लुबैयो मेट्रिकुलेशना बिराद इम्पर्टेन्ट लाइफनि थाखाय बेखौ इजि लानाङा बियो दा नोङो जुदि साख्रिनि बेलायाव होनबा नोङो जुदि आईआईटीसफ्राव नोङो जुदि प्रफेसर जानो लुगैयोब्ला क्लास 10आव जुदि नोङो 65%नि एडभान्स लायाबा स्क्रिनिं प्रसेसआवनो नोंनि एप्लिकेशना रिजेक्ट जागोन दा बेनिखायनो आंनि खावलायनाया बेनो जायफ्रा क्लास 12 बा क्लास 10 मेट्रिक होनो नागिरदों नोंसोरो मोजाङैनो मोजां मेथामेटिक्स साइन्स फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स बाय'लजियाव फकास खालाम जाहाथे बेवहाय मोजां मार्क्स लाखिनानै नोङो नोंनि गावबागाव स्ट्रिम बा गावबागाव केरियाराव दावबायलांनो हायो आंनि अल द भेरि बेस्ट आरो नोंसोरो एटलिस्ट जाय जिनिसखौ फरायदों बेखौ रिभाइस खालाम बांद्राय प्रेसार लानो नाङा मानो होनब्ला नोङो प्रेसार लायोबा नोंनि फरिखायाबो मोजां जानाय नङा ओंखायनो आं सानो नोंसोरो 2 to 3 आवार्स मोनसे साबजेक्टखौ फकास लानानै डेडिकेटेडलि नोङो रिभाइस खालाम जाय जिनिसखौ हायो नों मोजाङै रिभाइस खालाम जाय जिनिसखौ हाया नोङो मोजाङै नाय नाथाय खिन्थु हायै जिनिसखौ नोङो दा ट्राइ दा खालाम हानाय जिनिसखौ नोङो मोजाङै फकास खालाम टाइमखौ माबायदि फल' खालामनांगौ टाइमफोरखौ माबायदि राननांगौ एज ए स्टुडेन्ट आंथ' मेट्रिकुलेशनाव प्रिपेरेसन खालामनायाव एटलिस्ट 7 to 8 आवार्स आङो फकास खालामदों फरायदों आरो आंनि पिएइचडि समावबो जोङो फकास खालामनानै डेडिकेट खालामनानै मेगन मेसेबनानैबो फरायनानै जोङो पास खालामबोदों आरो फरायनायानो सबसे आंनि साननायाव गोरलैसिन मानो होनबा गोदोनि समावथ' लाइटबो गैयामोन बाल्बबो गैयामोन बा इनभाइरनमेन्टबो गैयामोन दानि जुगावथ' लाइटबो दं गासिबो दं फेसिलिटिस दं आं सानो फरायनायखौ मोजाङै स्ट्रं फकासै आखायाव ला आरो इनभाइरनमेन्ट हो आरो दावगालांबाय था बिटिसिनि गभर्नमेन्टआ जोंनि एजुकेशननि बेलायाव माबायदि खामानि मावनांगौ दं होननानै नोंथाङा सानो बिराद मोजां कुइसन बियो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ दा जोंनि जायगायावथ' अलरेडि इनफ्रास्ट्राक्चारबा फैखाबाय रड कमिउनिकेशन गासिबो दंखाजोब जोंनि नांगौ दा टप मस्ट क्वालिटि एजुकेशन बिटिसिआव एजुकेशनखौनो जुदि टप प्रायोरिटि लायोबा जोंनि बिटिसि एरिया डेभेलप जागोन लासै लासैनो जोंनो नोङो आईएएस आईपीएस बा प्रफेसर नांगौबा जोंनो क्वालिटि एजुकेशन गैयाबा जों मोननाय नङा ओंखायनो आं सानो बिटिसिखौ रिक्वेस्ट खालामो एजुकेशनखौ टप प्रायोरिटि आखायाव लानो आरो जा इनभाइरनमेन्ट क्रिएट खालामनो बिटिसिआ बेखौ इनभाइरनमेन्टखौ क्रिएट खालामनांगौ आरो जोंनि बिटिसिआवहाय
बयबो फरायसाफ्रानो क्वालिटि एजुकेशनखौ मोननो हायो आरो इनभाइरनमेन्टखौ मोनो आं बेखौनो खावलायो बिटिसि गभर्नमेन्टखौ इनिशिएटिभ्स ला जायफ्रा एजुकेशन डेभेलपमेन्टनि क्वालिटि एजुकेशननि थाखाय इनिशिएटिभ्स ला प्रग्राम्सफोर ला आरो एक्सप'जार हो गथ'फोरनो आरो स्मार्ट क्लासरुम बिदि फेसिलिटिस लेब फेसिलिटिस बेफोरखौ दानिफ्रायनो इनिशिएट खालाम बिटिसिआ नङाबा जोङो चेन्नाइ दिल्ली बेंगलर बायदि जायगानिफ्राय जोङो बहुद गाहायाव थागोन जेरै चेन्नाइआव माबायदि क्वालिटि एजुकेशन जायो जों नुबोजोब्बाय जाहाय बिसोरो गावसिनि तामिल लेंगुवेजजोंनो फरायनाबाबो बिसोरो हाइलि क्वालिफाइड US इउरपआव बिसोरो कब्जा खालामनानै दङ मानि थाखाय होनबा क्वालिटि एजुकेशन नोंहा क्वालिटि एजुकेशन थायोबा नों इउरप थां US थां जेरावबो नोंबो साक्सेस जागोन